जाखादों जों रावखौबो निमाहा खालामा बेयाव कमप्रमाइसबो खालामा आरो मोनसे खोथाया जादों बिपिएफनि महा गुरुफ्रा पुरुषफोरा महापुरुषफोरा गोबाङा जोंनि बिटिआरनि हाग्रा बंग्रा गासैखौबो मेक्सिमाम ओनसोलखौनो दानफायनानै फोजोबस्रांनानै बिथांमोना साहा बागान बानायदों गिदिर गिदिर राबार बागान बानायदों गिदिर गिदिर गोबां बायदिसिना बानायदों बिसोरो गावसिनि आवथायाव लांदों गावसिनि मानसिफोरखौ दोननानै गावसिनि खामानिखौ मावबाय दङ खिन्थु एनडिबिनि थाखाय मावनो हायाखै होननानै मावालासिनो बिसोरो भुवा बिलजों फैसा बख'नाय जोंनिया गोबांखौ मोनदों। दिनैनि जा बाजेट सेसन जागायजेननाय बे बाजेट सेसना स्पेसियेलि समाजनि जायखौ जोङो समाजमुखि होननानै बुंगोन समाजनि मोजांनि थाखाय समाजखौ गुफुं समाज दानो हानायनि थाखाय जोङो प्रजेक्ट लानानै दिनैनि बे बाजेटखौ मानब गेदेर जोंनि सिएम सारा दिनै माबा खालामदों बेखौ गाबोन वाइडलि बा गुवारै डिसकासन खालामनाय जागोन। खिन्थु मोनसे खोथाया सैथो बिटिसिआव मोनब्रै जिल्ला दङ मोनबा जिल्ला जानो थांगासिनो दङ बे मोनब्रै जिल्लाखौ 800 कोटी थाखाजों बोसोरसेयाव बिटिसि हालामनि बा बिटिआर हालामनि डेभेलपमेन्टखौ बा जौगानायनि खामानि मावनाया गोरलै खोथा नङा। अब्लाबो जोंनिफ्राय जा एसे दङ बे एसेजोंनो गथि जों माबा मोनसे मोजां खामानि मावनो हायो नामा होननानै दिनैनि जा बाजेट सेसन बे बाजेट सेसनखौ साबमिट खालामनाय जादों। गतिके आंनि नोजोराव आं बेक्तिगत भाबै आं बुङो थांनाय 2 बोसोर एक्सपिरियेन्सनिफ्राय आगोल जोङो गोदान समाव बोसोरसे एसे जों सोलोंबोगासिनो दङ देग्लायनि बे 3rd बाजेट सेसना जोंनि बिटिआरनि 35 लाख जाति जनगोष्ठीनि बा जनहादरनि थाखाय गाहाम खामानि मावनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। बाहायनो हादोंना हायाखै ओरैनो नुगासिनो दंखायो आंनि डिपार्टमेन्टआ ओरैनो 48 कोटी आंनि डिपार्टमेन्टआव बेनिफ्राय 24 कोटी दाजाब देरबावनानै आं खामानिखौ मावदों थामहिनबा 100आवहाय 100%नि थाखाजों 150% खामानिखौ आं मावदों आरो बे 100%जोंनो 150खौ मेनेज खालामथ'नानै दा रानिं अबस्थायाव दोनथ'नाय जादों। मानोना थांनाय 17 बोसोराव आगोलनि जा बिपिएफ सरकार बे बिपिएफ सरकारा जोंनि जा जनसाधारन बे जनसाधारननि लुबैनायखौ सुफुङालासेनो गावसिनि लुबैनायखौ सुफुंनायनि थाखाय खामानि मावनायाव गोबां जायगायाव जेरै एनडिबि एफेक्टेड एरिया बे एरियाफ्राव बिथांमोना खामानि 2-3 हरदों मोनसे गामियावनो खिन्थु एनडिबिनि थाखाय मावनो हायाखै होननानै मावालासेनो बिसोरो भुवा बिलजों फैसा बख'नाय जोंनियाव गोबां प्रमान दङ। आरो बेनि अनगायैबो माखासे कन्ट्रेक्टर जोंनि बिदा फंबायफोरखौ मावग्रोहोनानै गावसोरनि फैसाजों मावग्रोहोनानै बिसोरनो फैसा होयैनिबो गोबां उदाहरन जोंनि आखायाव दङ। गतिके बिथांमोनाथ' अपोजिसनाथ' बेखौ बुंखागोन दा नोंथांमोना आंनि 14 नं माने चिरां दुवाराव हाबनानै नायहै आं बेसेबां खामानि मावदों। गतिके बेफोर मोनफा एग्जाम्पल बयबो गावबागाव डिपार्टमेन्टखौ एग्जाम्पल होखागोन आरो अपोजिसनाबो गावसोरनि दायित्वखौ बुंखागोन। पलिटिकेलि मानसिनि सिगाङाव गावसोरखौ रोखा देखायनो थाखाय गोग्गो देखायनो थाखाय थेफा देखायबाथ' समाजा जौगागोन नालाय गोग्गो देखायनायनि थाखाय बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनाया बिसोरनि दायित्वखा। जाखादों जों रावखौबो निमाहा खालामा बेयाव कमप्रमाइसबो खालामा आरो मोनसे खोथाया जादों बिपिएफनि महा गुरुफ्रा पुरुषफोरा महापुरुषफोरा गोबाङा जोंनि बिटिआरनि हाग्रा बंग्रा गासैखौबो मेक्सिमाम ओनसोलखौनो दानफायनानै फोजोबस्रांनानै बिथांमोना साहा बागान बानायदों गिदिर गिदिर राबार बागान बानायदों गिदिर गिदिर गोबां बायदिसिना बानायदों बिसोरो गावसिनि आवथायाव लांदों गावसिनि मानसिफोरखौ दोननानै गावसिनि खामानिखौ मावबाय दङ। गतिके
मोनसे खोथाखौ जों नायनांगोन बिसोरो गावसोरनि थाखाय हाग्रा बंग्राखौ दानदों बेनिफ्राय जोंनि समाजावहाय दिनैसिमबो 66% बर'फोरा लेन्डलेस 34% बर'आ हा दंजायो 66% बर'आ लेन्डलेस थारमाने जों बेखौ मिथिनो हायो लिडारफ्रा गावसोरनो हाग्रा दाननायखाय जोंनि मानसिफ्रा जा एसे एनै हा दङ बेखौ फाननानै हाग्रायाव हाबहैनायनि थाखाय जोङो लेन्डलेस देखायजादों बेखौथ' आं प्रुफ देखायखादों दहायबो आं एसेम्ब्लियाव देखायखादों एसेम्ब्लियावथ' आं बाजेट सेसनाव आं देखायखादों बिथाङा मानिया मालाय मा जानो आंनाव डिपार्टमेन्टेल प्रुफ दङ बिथाङा बुंबा जागोन नामा डिपार्टमेन्टआवनो प्रुफ दङ बियो बुस्थुआ दा जों मोनसेखौ नायनि बिथाङा गावनि माबाखौ माबानो थाखाय बुंफ्लागोन देरहासारल' नङा गोबां रति महारतिया बारग'नाय नङा इलेक्सननिफ्राय आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों देरहासारा गावनो 6टा साहा बागान बानायदों बिनिफ्राय दुखुनांथावै 2008 मायथाइयाव जोंनि जा राङिझरा होननाय मोनसे फरेस्ट भिलेज 1945 मायथाइयावनो बिथांमोना बे जायगानिफ्राय बे जायगायाव रायजो जाबोबाय थादों भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि सिगांनिफ्रायनो भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि उनाव आरो बिथांमोननि गामिखौ फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार होनाय जादों किन्तु दुखुनांथाव बाथ्राया बै गामिनि मावनानै जाग्रा दुखु सहायनांनाय मानसिफोरनि गांनाय उखैनायखौ बावगारनानै गावसोरनिखौल' गेदेर खालामनायनि थांखिजों साहा बागान बानायबाय राबार बागान बानायबाय किन्तु राङिझरा बायदि 1948-49 मायथाइयाव फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार जानाय 212 न'खरनि 965 मानसिफोरखौ लेन्डलेस खालामनानै बिसिनि फरेस्ट भिलेजखौ दा सेकेन्ड इनक्लुजनाव सेकेन्ड फेजआव सोनाय रायमना मानास नेशनेल पार्कआव बिथांमोना 2008 मायथाइयावहाय सोसनो ननके काहितमा आरो मानेश्री बेवहाय ननके काहितमाया 1964 आवनो बिथांमोना रेभिनिउ भिलेजखा मियादि पाट्टा हा दंखायो खाम्फाया बबे मेगनजों बबे गोसोजों ना बिथांमोननि एरियाया एनडिबि थानाय एरियाखायसो नामा बिथांमोननि एरियाया आबसुखौ सापर्ट खालामनायखायसोमोन नामा रेभिनिउ भिलेजखौनो मियादि पाट्टा हाखौनो 750टा न'खरनि 750 न'खरनि 3750टा सुबुंनि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना नेशनेल पार्कआव सोदों आरो मानेश्रीयावबो बिथांमोना मा खालामदों 481 न'खरनि 2886 मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनायनि थांखिजों फरेस्ट एरियानि फरेस्ट भिलेजाव थानाय मानसिफोरनि हाखौ बिथांमोना नेशनेल पार्कनि सिङाव सोनानै दा लेन्डलेस खालामना दोनदों बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा गावसोरथ' कोटि कोटि थाखानि साहा बागान बानायनानै रायजो जागासिनो दं आरो फारसेथिं मोनजायै दुखुजों सैसोनांनाय बोथिसे ओंखामनि थाखाय दावहा नांनाय गावनि फिसाखौ बिथांमोना फरायसालियाव सोसननायावनो बेसेबां जेंना जागासिनो दङ बिथांमोन बायदि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो थादों रायजोफ्रा सांग्रां जानायनि सम फैबाय जायफोरा हा दं गैया बिनि थाखाय जोङो हा होगोन जाबाय जेरै हमना ला आंनि कनस्टिटुएन्सि रुनिकाटा एरिया थाइखाजरा रेभिनिउ भिलेज भिसिडिसि सान्तिपुर भिसिडिसि बेनिफ्राय बेंटल सेरफां भिसिडिसिनि आन्दाराव गोबां फरेस्ट भिलेज दङ जायफ्रा 10 बोसोरनिख्रुइबो बारा जाबाय बिसोरखौ जोङो रेभिनिउ भिलेजाव सोनायनि थाखाय दा प्रसेस खालामनो दाखालि इसे मिटिङाव सावरायबाय माखासे सिस्टेमखौ सिस्टेमेटिकेलि माबायदि मावनांगौ बेखौ जोङो लाइनखौ दा स्टार्ट खालामबाय दिनै मोनसे डिसिसन लाखाबाय जाय मानसिफोरा इलिगेलि इनक्रस खालामदों इलिगेलि हाग्रा दंफां लादों बेनि सायाव एक्सन लानाय जागोन जाय रिप्रेजेन्टेटिभआ बिथांमोना गावसोरनि रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना गावसोरनो आयेनखौ मोजाङै मिथिखायो बिथांमोना दिनै हाग्रा दाननानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टफोरखौ धंस खालामनानै साहा बागान राबार बागान खालामदों बायदिसिना खालामदों गय बागान बानायदों बिसोरनि सायाव आयेना एक्सन लागोन आरो बेखौ जोङो गोख्रैनो मावगोन आं बिनि माबाखौ गोख्रैनो साबमिट खालामनो थांगासिनो दं क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय
7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईली एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।